खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब नोंथाङा सिगाङाव मोननो हायोमोन माइरंजों लोगोसे माखासे जाग्रा आदार नाथाय बे बाराव नोंथाङा मोननाय नंलिया दालि सिनि आरो संख्रि नंगौ बे समाव लानानै फैदों रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गोनांथार रादाब नोंथांनाव रेशन कार्ड दंब्लाबो गाबोन एबा 1 जुननिफ्राय मोननाय नंलिया दालि सिनि आरो संख्रि हादरसा सरकारा बे मोनथाम जाग्रा मुवाफोरखौ माइरंजों लोगोसे होदोंमोन हादरसानि सा 7 लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा बे बाराव मोननाय नंलिया दालि सिनि आरो संख्रि आथिखालाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोराबो बांनो हमदों नाथाय बे मुवा बेसाद बांनायनि गेजेरावनो नोंथांमोनहा जाय बेसादखौ रेशन कार्डजों मोननो हायोमोन नाथाय बे मुवा बेसादखौ हाथाय बाजाराव बायनो गोनां जासिगोन हादरसायाव गोदान बाजेट जमा होआगौमानि मुलाम्फागिरिफोरा बे बाराव सिनि दालि आरो संख्रि मोननाय नंलिया नाथाय जुन दाननि उनाव मोनफिननायनि मिजिं दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों हादरसायाव 7 लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा माखासे मुलाम्फानिफ्राय जानगाराव थानांगोन नोंथाङा सिगांनि बायदिनो रेशन कार्डजों माइरंखौ मोननो हागोन नाथाय मोननाय नंलिया सिनि दालि आरो संख्रि फुड एन्ड सिभिल साप्लाइ बिफाना जुलाइ दानाव रायजोनि बाजेट फोसावनायखौ नेगासिनो दं रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे दुखुनांथाव रादाब नोंथाङा सिगाङाव मोननो हायोमोन माइरंजों लोगोसे माखासे जाग्रा आदार नाथाय बे बाराव नोंथाङा मोननाय नंलिया दालि सिनि आरो संख्रि फोसावबाय हादरसा सरकारा मानोना हादरसायाव गोदान बाजेट जमा होआगौमानि मुलाम्फागिरिफोरा बे बाराव सिनि दालि आरो संख्रि बे मोनथाम मुवाखौ मोननाय नंलिया नाथाय जुन दाननि उनाव मोनफिननायनि मिजिं दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।